खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसपि बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथाङाबो मेट्रिक आनजाद होदों नामा बा नोंथांनि नखरनि सोरबा सुबुङा मेट्रिक आनजाद होदों नामा जानो हागौ नोंथाङाबो मेट्रिक आनजादनि फिथाइखौ नेनानै दं बेनि सायाव आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायथिनानै होदों मेट्रिक आनजादनि फिथाइया फोसावजानो आरो बारा सम गोबाव गैलिया एप्रिल दानावनो फोसावजागोन मेट्रिक आनजादनि फिथाइया आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बे खौरांखौ मिथिहोदों थांनाय 2 फेब्रुवारियाव रायजोआव मेट्रिक आनजाद खुंजादोंमोन बेनि फिथाइखौ बे दानावनो फोसावनाय जागोन रंजालि बैसागुनि उन बा सिगां मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन आरो देग्लाय थांनाय बोसोरनिफ्राय सिगांसिन मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होगोन होननानै बुंथिदों आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा थांनाय रबिबारनि बेलासियाव फैनाय गिख्रंथाव बारहुंखानि गिख्रंथाव महरखौ दासिमबो बावनो हायाखै गोबां सुबुंफोरा गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों रायजोनि दाब दाब जायगाफोराव आरो खना खनला जायगाफोराव गुबुन गुबुन बायदि बायदि जाथायफोर जादों जाय जाथायफोरखौ फोरमायथ्र' हाया काछार जिल्लानि धलाई राजघाटआवबो बिखा खामथाव जाथाय जादों गोबारै फैनाय बारहुंखानिफ्राय गावनि 4 दाननि फिसाखौ रैखा खालामनो थाखाय बांख्रबनानै उन्दुदोंमोन सासे बिमाया बेयावनो बारहुंखाजों गेदेर दंफाङा न'आव बायसिनदों आरो गोरलै गथ'नि बिमानाव नांदों जायजों थैनो गोनां जादों बिमाया थैनाय बिमानि मुङा साखि बेगम लास्कार 35 बोसोर बैसोनि बारहुंखा बारनायजों गावनि बिमाया दि थैलांबाय बेखौनो जेबो मिथिया 4 दाननि गोरलै गथ'आ बिमाया बहा थांखो बेखौल' नागिरबायदों ओजोंहाय साखि बेगम लास्कारनि अबथिरायै जिउ खोमानांनायखौ लानानै नखराव दुखुनि थासारि गसाइगावनि मजाथि गामियावबो गामि नाङैनो बारहुंखाजों सिलिंखार जानायखौ खौरां लाहैदों गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा मजाथि गामियावनो गं 60 नखरा गासैबो सिलिंखार जाजोबदों होननानै फोरमायथिदों जिरन बसुमतारीया आरो दंफां लाइफां बायदिसिना बायसिनायजों गासै 4 जोखोम जानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों जायनाखि गं 60 नखरा गासैबो सिलिंखार जाजोब्बाय थानो थाखाय न' बां गैला आरो जानाय लोंनायनि जेबो राहा गैया बेनिखायनो सोरखारनिफ्राय थानाय जानायनि राहा खालामनानै होगोन होननानैबो फोरमायथिदों क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय दाब दाब जायगायावबो बारहुंखानि सिलिंखार थासारि जेरै उदांपुरि आलुपारा बेफोर ओनसोलाव रावनिबो न'आ रैखा मोनाखै मोनाबिलि समाव जानाय लोंनायनि थागथियारि खालामफुबाय थानाय समावनो सोरबा ओंखाम मोनजादों सोरबाया ओंखाम मोनजास्लाबाखै बे समावनो गोब्राब बारहुंखा बारनायनि थाखाय जिउ रैखा मोननो बिसना सिङाव हाबनानै थानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आरो बारहुंखा बारनायजों सोरनाबा थिं बिरखादों सोरनाबा इन्जुर गादों न' बायसिनदों बेबायदिनो गामियाव गासैबो न'आनो सिलिंखार जाजोबदों होननानै फोरमायथिदों आरो गंसेबो न'आ रैखा मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बेनिखायनो ओनसोलनि दैदेनगिरिया जाहाथे जानाय थानायनि राहा खालामनानै होयो बेनि थाखायबो खावलायहरदों रायजो राजाफ्रा 17 बोसोरनि उनाव गोहो खोमानाङोब्ला काउन्सिलाव फैफिननो हानाय जारिमिनाव गैया नाथाय बिथांमोनहा जुजिनानै फैफिननो हायोब्ला जारिमिन जागोन बे खोथाखौ बुंथिदों मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थिनि थाखाय एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहासार होनो थाखाय इउपिपिएल बिजेपि आरो एजेपि जथायै बाक्सानि मुसलपुर आरो गसाइगावआव मटरसाइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों बाक्सानि मुसलपुराव जानाय मटरसाइकेल रेलियाव मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ बाहागो लादों बेनिफ्राय बिथाङा बुंथिदों दि 17 बोसोरनि उनाव गोहो खोमानाङोब्ला माब्लाबाबो फैफिननो हाया आरो बेबायदि फैफिननाय जोंनि काउन्सिलाव जारिमिन गैया नाथाय भारतआव 20-25 बोसोरनि उनावबो फैफिननाय जारिमिन दं बिपिएफ दोलाबो जुजिगासिनो दं बेयो मोजां खोथा जुदि जुजिनानै सिखांबोफिननो हायोब्ला बेयो जारिमिन जागोन होननानै बुंथियो उरखावग्रा ब्रह्मआ लोगोसे बुंथिबावदि जुदि सोरखारखौ रायनो गोनां दंब्ला मानो इउपिपिएल दोलोखौल' रायो मानो सोरखाराव थानाय एलायन्स दोलोनि हेंथा जेबो बुंनो हाया गियो मानोना जोंनि बिफाया सासेयानो बिदा फंबाय आलदा जायोब्लाबो बिफाया सासेयानो बिफानि खोथाखौ गनायनो नांगोन हाग्रामा महिलारिया नरेन्द्र मदिखौ बिफा मानिदों नाथाय नरेन्द्र मदिया हाग्रामा महिलारिखौ फिसा मानियाखै होननानैबो बुंथियो मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा ओजोंहाय गसाइगावआवबो एनडिएनि मटरसाइकेल रेलि गसाइगाव गान्धीनगरनिफ्राय जागायनानै गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव मटरसाइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों बे मटरसाइकेलनि हानजा सुरनाय हाबाफारियाव जथाय दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी एमएलए जिरन बसुमतारी मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारि रेवरेवा नार्जिहारि आरो एमसिएलए सजल कुमार सिंह बिथांमोनहाबो बाहागो लादों
थांनाय रबिबार सानावसो आसामनि दाब दाब जायगायाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों फारसेनिफ्राय सिलिंखार जादोंमोन। नाथाय बेनि उनावबो बारहुंखा फैबावगोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। लवार आसाम, आपार आसाम आरो बाराक भेलियाव घन्टासेयाव 40निफ्राय 50 किल'मिटार गोख्रैथिजों बारग्रा बारहुंखा बारगोननि आसा दं होननानै फोरमायथिदों। 2 आरो 3 एप्रिलाव खम जागोन, नाथाय 4 एप्रिलनिफ्राय गोबां बारहुंखा आरो अखा हागोननि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। बेनि अनगायैबो थांनाय रबिबाराव गिख्रंथाव बारहुंखा बारनाया आसामनि अनगायैबो सोनाब बंग'आव गोबां गाज्रियैनो गोहोम गोग्लैदों। बंग' लैथोआव साइक्ल'न जानायनि थाखायनो सोनाब बंग'नि जलपाईगुड़ी जिल्लायाव गोबां गोहोम गोग्लैदों। माखासे किल'मिटार जानथायसिम गोहोमा गोग्लैदों। 30 मिनिट समनि गेजेरावनो गासैखौबो सिलिंखार खालामलांजोबनो हादों। 5 सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे 500नि गोबां सुबुंफोरा जखम जानो गोनां जादों। गोबां न' बां बायसिननाय आरो बिफां लाइफां बायसिननायनि थाखायनो सुबुंफोरा जखम जानो गोनां जादों। जखम जानाय सुबुंफोरखौ गासै 170 सुबुंफोरखौ जलपाईगुड़ी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसनथाय होनाय जादों। 200नि गोबांखौ मायनागुड़ी हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों आरो 100नि गोबां सुबुंफोरखौ बार्नेस हेल्थ सेन्टाराव थिसनथाय होनो गोनां जादों। जलपाईगुड़ी जिल्लानि अनगायैबो जलपाईगुड़ी जिल्लानि साखाथियाव थानाय कचबिहार आरो आलिपुरदुवार जिल्लायावबो गोबां गोहोम गोग्लैफैदों। ममता बेनार्जी बिथाङा बे जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो बिसायख'थिनि प्रग्रामफोरखौ बन्द' खालामजोबनानै जलपाईगुड़ी जिल्लायाव दावबायहैनानै खौरां लाहैदों। बंग' लैथोआव साइक्ल'न जानायनि थाखायनो बे बारहुंखा बारनायनि गोहोमा जादों होननानैबो मिथिहोदों। लकसभा बिसायख'थिनि थाखाय गरेस्वराव बिसायख'थिनि मावखुलि बेखेवदों बिपिएफ दोलोआ। बारग' मन्थ्रि रेहन दैमारिया मावखुलिखौ बेखेवनानै होदों आरो दरं उदालगुरि बियाबाव बिपिएफनि बिजाथि दुर्गा दास बर'आनो देरहासारगोन होननानैबो दाबि खालामो बिथाङा। गुबुन गुबुन दोलो आफाद आरो रायजो राजाफोरजों सावरायलायदोंमोन, जेराव कंग्रेस, एआइडिएफ, टिएमसिनि मददगिरिफोर आरो दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ मदद होगोन होननानै रादाय होदों होननानैबो फोरमायथियो। लोगोसे बुंथिबावदि थांनाय 5 बोसोराव एमपि दिलीप सैकियाया जेबो खामानि मावाखै। बेनि अनगायैबो थांनाय बिसायख'थियाव एमपि दिलीप सैकियाखौ बिपिएफ दोलोआ गोबां मदद होनानै देरहासार होदोंमोन, नाथाय बेनि थाखाय साबायखरबो बावाखै। बिथांनि अहंकारखौ रायजो राजाफ्रा नुबाय होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। बेनि अनगायैबो बिपिएफ दोलोनिफ्राय प्रमद बर'नि सायाव गाग्लोबनानैबो बुंथियो दि प्रमद बर'आ दालां बायदि जानानै दङ। बिटिसिनि कौटि कौटि रांखौ बिटिसिनिफ्राय गुबुनाव हरदों। आसामनि जेसेबां मन्त्रि एमएलएफोरा बिटिसिआव हाबफैदों, बिटिसिखौ बिथांमोनहा फोजोबस्रांगासिनोसो दं। आसामनि मन्त्रि एमएलएफोरा बिटिसिनि गामि गामि हाबनानै लुथिगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। बेफोरखौ बन्द' खालामनोब्ला प्रमद बर'खौ गोहोनिफ्राय बोख्लायथारनो नांगोन होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो प्रमद बर'खौ गोहोनिफ्राय बोख्लायनो थाखाय गोबां जाहोनफोर दंबावो, जेरै प्रमद बर'आ गोहोआव फैनायनि उनाव बिटिसिनि सिस्टेमा बायफ्लेदों, बेखौ बयबो मिथिगौ। जेसेबां प्रमद बर' थागोन एसेबांनो बायजोनिफ्राय बिटिसिखौ लुथिफैबाय थागोन। बेनिखायनो प्रमद बर' दालांखौ सिफायनांगौ होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। बिसायख'थिनि सिगां सिगां फिन दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरबाय। बे खेबाव इडिनि जिम्मायाव नङा। जौनि केसआव दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ 15 एप्रिलसिम जुडिसियेल कास्टडियाव थानो नांगोन। एडिशनेल सलिसिटर जेनेरेल एसबि राजुआ इडिनि जानानै कर्टआव नांदोंमोन, जेराव गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ गावनि इलेक्ट्रनिक डिभाइसनि पासवार्डखौ होआखै आरो नायबिजिरनायाव मदद होआखै बा कअपारेट खालामाखै। बेनिखायनो आरोबाव 15 एप्रिलसिम जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों होननानै फोरमायथिदों। लकसभा बिसायख'थिनि सिगां सिगां इन्डियानि एलायन्सखौ सिफायनो थाखायनो बिजेपि दोलोआ बे खामानिखौ मावदों होननानै अजद होदों बिजेपिनि हेंथा दोलोफोरा। ओजोंहाय दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ जोबथेसालियाव दंब्लाबो जोबथेसालि सिंनिफ्रायनो बिसि सुनिता केजरीवालनि गेजेरजों सोरखारखौ सालायगासिनो दङ। केबिनेटनि थांखिफोरखौ बिसि सुनिता केजरीवालनि गेजेरजोंनो मावगासिनो दङ आरो फैगौ 15 एप्रिलसिम अरविन्द केजरीवाल बिथाङा तिहार जेलाव थानो नांगोन। गोजोन्थाव खौरां, रंजालि बैसागुनि थाखाय गोजोन्थाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभि श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजोन्थाव खौरां लानानै फैदों। रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों बिजनी कलेज र'डआव थानाय बागुरुम्बा टिभि श'रुमा। नोंथांमोनहा जुदि टिभिएस कम्पानिनि मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला बेनो नोंथांमोननि थाखाय सनानि खाबु। खम डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बा खम सुदावनो नोंथांमोनहा मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन, सिट कभार मोननो हागोन,
टेंकिया बुंजाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां अफारफोर दङ। गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानैबो गावनि लुबैनाय बायदि गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ लांनो हानायनिबो खाबु दङ। बेफोर खाबुआ 2 एप्रिलनिफ्रायनो जागायजेनगोन। मोजाङै मिथिबावनोबा 7002132259 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।